दा बड' फिल्म इन्डास्ट्रियावबो इउटुबार जा, एक्ट्रिस जा, एक्टर जा, ओंखाम गोमाला। मानोना नोङो $100 जाब्लानो 9000, 8000खौ मोनखायो आमेरिका डलारा। दा नों मोजां भिडिअ खालामब्लानो, मोजां कन्टेन्ट खालामब्लानो बे लांगाबखा नोंनाव डाइरेक्ट आमेरिकानि बे डलारखौ सोहरगोन, इण्डियान कारेन्सियाव बे सोलायगोन, जुदि मोजाङै खालामोब्ला। आरो नोङो सिंगारफ्राथ' मोनसे प्रग्रामाव नों 10,000 मोनब्लाबो माथो, नङा होमबा? मानसिफ्रा 5000नि मावगासिनो दं मासाव। मोनसे प्रग्रामाव नों 10,000 मोनोब्ला अनेक सलियो। मोजांनि बेस्थ' थाब्लानो मानसिया लाइफआव साक्सेसफुल जायो, गोजोननायबो मोनो, थाखाबो मोनो, बिल्डिंबो मोनो, गारि घराबो मोनो, हिनजाव मोजां, फिसाइ मोजांबो मोनो। आं बिराद गोजोननाय मोनदों आरो बिथांमोनखौ हामबायो आंखौ लेंहरनायनि थाखाय। गोबांथार आर्टिस्ट दंमोन, नाथाय आंखौ सायख'दों, बिराद गोजोननाय मोनदों आरोखि। आरो लोगोसेनो जे हिउमेन फुटबल टुर्नामेन्ट, बियो भुटान थिम्फुनि आरो जोंनि एभेलेन्स बड'लेण्ड, बिराद मोजां जादों खेलाया, नायबाय आं। खेलाखौ नायदों ना? औ, आङो बेयाव गान खनबाय आरो फंनैसो डाइलग होबाय आरोखि। थारमाने खेलायाथ' हिउमेन्स फुटबलाथ' दिनैनो जोब्बाय, गाबोन माबा फाइनाल दं नामानो। औ, दाखालिनिफ्राय जादों होननाय खोनादों। मिजिंथियो मोजाङै मोजां जोबगोन होननानै बे फुटबल टुर्नामेन्टआ। गोबांथार दं जाहैबाय, माखौ होनो मानो जायो आरोखि। कारेन्टआव नोंथांमोना जेरै खालामबाय थानाय। कारेन्टआव जाहैबाय आंना दा मैया हगारनाय बोरमा गाबनाय, मोसौ गाबनायसो दङ। बेखौनो लाखियो। माने आंनि गोसो थोनायखौ माने आदा अनिला जोंना लाङो आरोखि फिल्माव, जे माबा फिल्मनि नामानो जाहैबाय गोथार सिख्ला सायख'नाय पार्ट 2। बेयाव आङो मा बेब'स्था खालामनानै हिनजावखौ लायफिननो गेटसिमल' थांनो हायो नालाय, बे बोरमा मोसौनि गाबफ्लायो आरोखि। दाख्लै जिथु मिउजिक भिडिअ मोनसे बानायबाय थादोंमोन नोंथाङा, माब्ला नुनो मोनगोन रायजो राजाफ्रा? बेखौ 10 थारिखनि बेलासियाव नुनो मोनगोन। कर'ना भाइरासनि मिउजिक भिडिअ आंनि प्रेक्टिकेल बसुमतारी इउटुब चेनेलावनो हगारनाय जागोन। बेखौ 10 थारिखआव फुङाव हायो ना बेलासियाव हायो, बेखौ हगारगोन आरोखि। 10 थारिखआव फिक्स। दा एडिटिङाव सोलिगासिनो दं, कालार एडिटिङाव। बोरमा मोसौनिबो गाबनो हागोन दा? बोरमा मोसौनिखौथ' गाबथ' नांला ना बेखौ। आङो आथिखालनि जे सेंग्रा सिख्ला लोगोफोर जायहा साख्रि नागिरदों बा फरायफुदों, बेखौनो आं मेसेज होनो सानो, रावनिबो गाज्रि बुंनाय बा दुखु होनाय बा थुलुंगा मोनाब्लाबो जिबनाव साक्सेस जानांगौ। कालसारावनो हक, साख्रि बा नागिरनायावनो हक, कन्ट्रेक्टर लाइनावनो हक बा एक्टर, एक्ट्रिस, प्रडिउसार, जिखुनु खामानिखौ जोङो जिउआव लाया मानो, गोसोखौ गोरा खालामनानै माबा दावगालांब्लानो जों सानसे सहैथारगोन आरोखि। खुनु हायै बुस्थु गैया। मानोना जोंनियाव बांसिन दावराव दावसिया जायो, माने थिखोलायनाया खम जायो आरोखि। जे लिफ्ट खालामलायनांगौ गावजों गाव, बे बिराद खम जायो। बे कालसार लाइनावनो होन, बे पलिटिक्स लाइनावनो होन, बे माने साख्रि लाइनावनो, फरायनाय जिबनाव बे जोंनाव बिराद खम बे बुस्थुआ, हेल्प होननाय बुस्थुआ आरोखि। जेनेबा नोङो मोनसे an encouragement is greater than crore money। मोनसे थुलुंगाखांनाय बाथ्राया क्रर फैसानिख्रुइबो देरसिन आरोखि। क्रर फैसाया बेनाव थानो हागौ, जुदि बेखौ इउटिलाइस खालामनो रोङाबा बियो थाखाया मास मोनसेयावबो जोबगोन, साननैयावबो जोबगोन। दा ओंखायनो बे जे मोजां थुलुंगानाय, थुलुंगा मोननाय, सुबिदा मोननाय बा लामा होनाय, बे बिराद खम आरोखि जोंनियाव। दा ओंखायनो जोंनि बिटिसिआव बा जोंनि अल आसामनि बर'फोरनि गेजेराव ओरैबायदिबासो साक्सेस जायो सासे सेंग्रा, सासे सिख्लाया, बे गावनो हारसिङै एखेबारे स्ट्रेट, एखेबारे खाथां थांखि लानानै जुदि नाजाब्लासो बे एक्टरानो जा, जिखुनुआनो जा, बे सहैगोन आरोखि। नाथाय जों आथिखालनि लाइमोनफोरखौ ड्राग्स, जौ जुवाजों गफबनानै थानाय नुदों। औ। दाख्लै नोंथांखौ मोनसे सर्ट मुभियाव जों नुदों, मोनसे ड्राग्स लायोबा ओरै ओरै जायो होननाय, दा बेखौ एसे फोरमायना होनो। ए, ड्राग्स लायोबा जाहैबाय जिनिसानो गासिबो रानजोबखायो। देहानि अंग जेसेबां पार्टसफोर दं, साफा राननानै बे जोबनायाव जलदब गोग्लैनानै थैगोन आरोखि। मानो होनबा ड्राग्सआ ओरै बुस्थु, ओरैबायदि बुस्थु, बे रानज्रिंनाय बा हुस मोनै खालामग्रा बुस्थुसो बियो। जेनेबा नोंखौ खर' जिनायखौ सुथेनसै, डक्टरा फार्मासियाव लांबा मा खालामगोन? ड्राग्सखौ थुग्रोगोन। बेयाव खुनु हुस गैला आरोखि, बे सेन्सलेस। बा गाजोल सोयो ना बिजि सोयो, बे थाल मोनला। दा बिदि बुस्थुसो ड्राग्सआ। दा बेखौनो जुदि जायोबा, सोबोबा बिनि देहाया सिलिंखार आरोखि, एखेबारे हाबा लानो हायै अबस्थाबो जाहैगोन बेयो, ओरैबायदि ड्राग्सआ। दा ओंखायनो जानो नाङा बे बुस्थुखौ आरोखि। ड्राग्सनिफ्राय बे गोजानाव। न'खरबो सिलिंखार जागोन, गावबो सिलिंखार आरोखि। बे बुहुमखौ सि गुफुर जोमनानै थांग्रोनांगोन आरोखि बियो थाबनो। बिदि ड्राग्सखौ जानो नाङा, आं खावलायहरबाय आरोखि। अनेकथा इन्टारेस्ट लानो लाइन दं जोंहा, जेरै कालसार, गिटार दामनाय, जेनेबा नोङो सम सम ट्रिप खालामनाय बा लेखा फरायनाय, निउस पेपार फरायनाय बा एक्सारसाइस खालामनाय, बायदि रोखोम जोंनाव गोबां लामा दं गावनि लाइफखौ इन्जय खालामनो थाखाय। दामनायजों, खननायजों, मोसानायजों, मुसुरनायजों, गेलेनायजों, गाव मोनसे फसायनाय टाइम पासनि जे इन्जयनि बे बुस्थुखौ बे खालामना लानांगौ। नङाब्ला बे ड्राग्सआवनो थांगोन आरोखि, ड्राग्स आरो जौआवनो गफबजोबगोन। ओंखायनो। गावबागाव मोनसे जे टाइमखौ पास खालामनो एबा खामायनायजों लोगोसे टाइमाबो पास जाफायोना। बेस्थ' गैयाब्ला मानसिया गाज्रि हाबा मावनो सानफ्लाङो आरोखि, सानफ्लाङो। ओंखायनो बे बेस्थ' थानांगौ। नों गेलेनायजों बा दामनायजों बा मोसानायजों बा बेरायनायजों जै बेस्थ' थाला। जेनेबा सेंग्रा सिख्ला जिबन जोंनियाव बेस्थ'आ थानांगौ, जेनेबा फरायनाय। दा फरायखाला मानसिया, बा फरायनायखौ गारबाय, बा फरायगासिनो दं, बा लेखाखौ मोजाङै फराया, बेना जाहैबाय नोंना बेस्थ' गैला। दा बेस्थ' गैया होनोब्ला बे मा मावगोन? बेस्थ' गैया होनोब्ला बे गाज्रिखौनो माबा मोनसे मावगोन आरोखि। बे हय ड्राग्स जागोन, हय गाज्रि मावगोन, हय सिखाव खावगोन, हय दुम दाखाल खालामगोन, बिदि आरोखि। ओंखायनो मानसिया सेंग्रा हक, सिख्ला हक, उन्दै हक, गिदिर हक, बोराय हक, मोनसे बेस्थ' थानांगौ। बे थाखा खामायनायनि बेस्थ', टाइम पासनि, गेलेनायनि बेस्थ', दामनायनि बेस्थ', मा बेस्थ', मोजांनि बेस्थ' थाब्लानो मानसिया लाइफआव साक्सेसफुल जायो। गोजोननायबो मोनो, थाखाबो मोनो, बिल्डिंबो मोनो, गारि घराबो मोनो, हिनजाव मोजां, फिसाइ मोजांबो मोनो। एसेनोसै। बबे समजों एक्टिंखौ खालामगोन नोङो? आङो एक्टिं लाइनाव थाबाय थागोन पार्ट टाइम बायदि, ओमफ्राय पारमानेन्ट नङा। दा आङो एक्टिंआवनो जालांथारगोन बेबो नङा। दा खिन्थु आं बेखौबो बुंखानोसै, दा बड' फिल्म इन्डास्ट्रियावबो इउटुबार जा, एक्ट्रिस जा, एक्टर जा, ओंखाम गोमाला। मानोना नोङो $100 जाब्लानो 9000, 8000खौ मोनखायो आमेरिका डलारा। दा नों मोजां भिडिअ खालामब्लानो, मोजां कन्टेन्ट खालामब्लानो बे लांगाबखा नोंनाव डाइरेक्ट आमेरिकानि बे डलारखौ सोहरगोन, इण्डियान कारेन्सियाव बे सोलायगोन, जुदि मोजाङै खालामोब्ला। आरो नोङो सिंगारफ्राथ' मोनसे प्रग्रामाव नों 10,000 मोनब्लाबो माथो नङा होमबा? मास मानसिफ्रा 5000नि मावगासिनो दं मासाव। मोनसे प्रग्रामाव नों 10,000 मोनोब्ला अनेक सोलियो। जास्ट जिनिसखौल' मोजाङै लाबोनानै मोजां रायजोखौ एट्राकटिभ खालामनो हानाय, रायजोखौ एसे फुरथि खालामनो हानाय जानांगौ आरोखि। दा एक्ट्रेस लाइनावनो बेबो बहाबा मोसाफैगोन, बहाबा खनगोन, बहाबा एलबाम लागोन, बे फैसाखौ मोनबाय थागोन आरोखि। दा खामानि मावनाया मोजां जाबानो फैसाखौ मोनो। मा मावो बे आलादा खोथा, खिन्थु खामानिया मोजां जानांगौ, होनबानो मोनो आरोखि फैसाखौ। हा! बिदि बयखौबो खुलुमबाय, गोजोनथोंसै। लोगो मोनबाय थागोन बेफोरबायदिनो। Thank you.